বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ইণ্টেলেকচুৱেলসকল বুদ্ধিজীৱীসকল শিক্ষিত মহল চবেই কৈছে যে UPPL সবচে ভাল পাৰ্টি আৰু UPPL থকা সময়ত আমি সুৰক্ষিত আছিলোঁ UPPL থকা সময়ত আমাৰ পৰিৱেশবিলাক ভাল আছিলে গতিকে UPPL পুনৰ বিধায়ক জিকিব লাগে আৰু অঞ্চলটো নেতৃত্ব দিব লাগে 5টা বছৰ কিন্তু আপোনালোকে চৰকাৰ চলাইছে বৰ্তমান দেখা গৈছে BTC UPPL চৰকাৰ যোৱাৰ পিছত কিন্তু এক যে সাম্প্ৰদায়িক ইয়াতে আপোনালোকৰ আহিছে আৰু লগতে কিন্তু সিন্ডিকেট চলা দেখা গৈছে ৰাজনীতিক অপৰিৱকাৰ কাৰণে ৰাজনীতিক ভুল সিদ্ধান্তৰ কাৰণে সমাজৰ বহুত ক্ষতি হয় আগৰ সময়বিলাকতো আপোনালোকে চালে গম পাব অসমত বহুত হত্যাকাণ্ড হৈছে হিংসা হৈছে গোষ্ঠীগত সংঘৰ্ষ হৈছে তেজৰ ফাকু খেলিছে যুৱবিলাক মৰিব লগা হৈছে কিছুমান ৰাজনীতিক ভুল সিদ্ধান্তৰ কাৰণে আজিৰ সময়তো আপোনালোকে দেখিছে 5টা বছৰত বড়োলেণ্ডৰ শান্তি আছিল 24/7 আমি ৰাইজৰ কাৰণে চিন্তা কৰিছিলোঁ আৰু আজি যিটো চৰকাৰ আহিছে তেখেতসকলে ৰাইজৰ কাৰণে চিন্তা নকৰে ইয়াতে নিজৰ কাৰণে চিন্তা কৰে সেইকাৰণে সিন্ডিকেট হ'ব জুৱা মদ ভাঙ হ'ব মাৰামাৰিও হৈছে হিংসাও হৈছে চব কুছ হৈছে বিজেপিয়ে প্ৰতাৰণা কৰিলে নেকি আপোনালোকৰ লগত সব প্ৰতাৰণা কোনে কৰিছে কোনে কৰা নাই আমি পিছত কম আৰু এই নিৰ্বাচনৰে ইয়াৰ প্ৰতি উত্তৰটো পাব চলো खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन जोंनि बिटिआरआवहाय इलेक्शनखौ लानानै गोबांथार बारहावा बारदों मोननै पार्टिनि गेजेरावहाय नारा नाथा नाजालायनाय जोङो नुगासिनो दङ माखासेफ्रा जाहैबाय अन्थाइ खाम्फा गायसनदों कि गायसनदों माखासेया जाहैबाय रेलि खालामदों दा बे मोननै पार्टिनि गेजेरावनो आङो सावरायगोन बेजों लोगोसे आङो दुर्गादास बर'खौ सोसननाय जागोन रायजोफोर नोंसोरथ' नुगासिनो दङ आंनि साइडआवहाय मोननै भिडिअ जोबोद दुखु मोनदों आङो रायजो राजा नोंथांमोन नैबे गाहायनि जे रेलि खालामनाय बे रेलि खालामनायखौ नुनानै आङो दुखु मोनदों 34 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जों उन्दै सम जेब्लानाखि आं उन्दैमोन बै समनिफ्रायनो आङो नुबोगासिनो दङ बर' हारिया बेबायदि रेलि खालामनाय बेबायदि होख्रावनाय उखैहाब सोमावसारनाय बेबायदि जोङो नुबोगासिनो दङ थेवबो भारत सरकारा जोंनि बर' हारिनि बिनायखौ खेरखेरायाखै मानो खेरखेरायनो गोजौआव अन्थाइ खाम्फा गायसनग्रा दङ हारिनि थाखाय कुनु साना गामिनि रायजो राजाफोरखौहाय फुस्लायनानै दोनग्रा सासे लिडार दङ अब्ला माब्रै बेबायदि रेलि खालामनाय खस्थ' खालामनायखौहाय भारत सरकारा नोजोर होनो रायजोफोर फारसेथिं नैबे गोजौनि जे अन्थाइ खाम्फा गायसनदों बिसोर बायदि मानसिया हारिनि थाखाय आसुगुर गावगासिबो साना अब्ला माब्रै जानो बर'जों बर'नो जुदि बेबायदि एना एनिब्ला भारत सरकारा मालाय बहा खोनासङो आसाम सरकारा आफाखौ दामनानै मोसादोंसो मिथिबायना बेफोरबायदि जादलायनायखौहाय आसाम सरकारा आफाखौ दामनानै मोसादों आरो बै सावथाल मुस्लिम राजबंशीफ्राबो बर'नि बेबायदि जानायखौ बिराद मोजां मोनो नाथाय जोंनि बर'नि खर' गाज्रि सुबुंफ्राबो बिदिखौनो मोजां मोनो जेरै BPF पार्टिखौ सापर्ट खालामग्रा ना इलेक्शनखौ नोजोर होनानै अन्थाइ खाम्फा गायसनदों BPF पार्टिया मबेबा अन्थाइ खाम्फा गायसननाया मावफुंजागोन मबेबा अन्थाइ खाम्फा गायसननाया मावफुंजाया बेखौहाय जोङो बयबो मिथिखागौ मानो इसेबां गोलाव गोलाव रेलि खालामफिननांगौ गोनां जाखो एसेबां बोसोरनि उनाव बिटिआर एकर्ड जाबावबाय बिटिआर एकर्डनि उनावहाय 5 बोसोर गोजोनै बर' रायजो राजाफोरखौहाय सासे लिडारा दैदेनबोबाय नाथाय बियो जोबनाय लोगो लोगो 5 दाननि सिगांनो बर'नि जायगायावहाय अशान्ति फैबावबाय अब्ला मा बिलाय रायजोफोर सिगां जेरैबायदि अशान्तिमोन दाबो बेबायदिनो अशान्ति हयथ' आं सानो गामियावहाय मुस्लिमफोरनि गामियाव सावथालफोरनि गामियाव बबेबा राजबंशीफोरनि गामियावहाय नेपालिफोरनि गामियावहाय हयथ' थांलाय फैलाय हर गेजेरावहाय थांलायनो साहस मोनाखै जानो हागौ नैबे समावहाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन गोजोन जादों नामा जोंनि BTC आवहाय दा बे बिटिआरआव गोजोन फैदों नामा BPFनि सरकारनि समाव
रावबो हर गेजेराव थाबायनो साहस मोनाखै नैबे 4 दाननि गेजेरावनो 5 दान हाबनोसै मोनसेबो खामानि साक्सेसफुल मावाखै बिपिएफ पार्टिया दासिमबो दा बेखौ खोनायोब्ला माखासे बिपिएफनि सापर्टार्सफ्रा बुंगोन नोंसोर मालाय मावदोंमोन नामा ना नोंसोर मालाय 4 दानावहाय खामानि मावदों नामा इउपिपिएलआ मालाय मावदों नामा होननानै बुंगोन नाथाय दुनानै लादों दुग्गा दुनानै लादों बिपिएफ पार्टिया सरकार दानायनि दान मोनसे उनावनो हा पाट्टा होनायनि बाथ्रा बुंदों साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों लाइमोनफोरनो फैसा मदद खालामनायनि बाथ्रा बुंदों एसटि होनायनि बाथ्रा बुंदों अब्ला बे दुनानै लानाय नङा नामा रायजोफोर 5 दान फैबाय दा 5 दान हाबबाय अब्लाबो जोङो मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै दासिमबो बिपिएफ पार्टिखौहाय जेरैबायदि मावाखै बेबायदिनो जाखागोन 5 बोसोरसिमा मानोना आसाम सरकारा बिपिएफ पार्टिनि सीएम खौहाय फुटबल बायदि फिदिंनानैहाय दोनगोन 5 बोसोरावहाय बेखायनो जोंनि बर'नि डेभेलपमेन्ट जानांगौआबो बे 5 बोसोराव आरोबाव गाहायाव थांबावगोन नाय नोंसोरो रायजो राजा नोंथांमोन जों नुदों दिनैनि समावहाय खखाबाव दारि लाग्रा लङि गानग्राफ्राबो बिपिएफ इउपिपिएल पलिटिक्स गेलेदों हा रायजोफोर मानोना बिपिएफ पार्टिनिफ्राय खखाबाव दारि गोनांफोरनियावहाय इएम दङ बेगम आख्तारा आहमेद आली होननानैहाय जोङो मिथिगौ जाय इएम खौहाय बिसोरो देरहाहोखागोनखा अब्ला सोर बिपिएफ सोर इउपिपिएल हा रायजोफोर लङि गानग्राफ्रा खखाबाव दारि गोनांफ्रा गावसिनि इएम खौनो बिसोरो देरहाहोनायनि प्लानखौहाय लाफिनगोन जों बर'आ जिखि जालाङा मोननै पार्टी दङ बे मोननै पार्टीनि बेबायदि खालामलायनायखौहाय आसाम सरकारा आफाखं दामनानै रंजादों राजबंशीफ्रा आफाखं दामनानै रंजादों सावथाल आरो दारि गोलावफ्रा आफाखं दामनानै रंजादों जानो हागौ रायजोफोर मिथिबायना जाहाथे बर'आ माब्लाबाबो खौसे दाजाथों गोजोननाया दाफैथों बर'नि जायगायावहाय जाहाथे जोङो बिपिएफनि समावनो हा हुखौहाय आवग्रिनानै लानो हायो बेखौसो टारगेट खालामदों गुबुन गुबुन हारिया नाथाय जोंनि बर'नि खर' गाज्रि बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्रा बेसेखिनि बाथ्राखौ कि साननो रोंदों ना बे रायजो राजा नोंथांमोन जों मानो रिलि खालामनो गोनां जाफिनखो दा बे रेलियानो रेलिखा इलेक्शन बायनायनि उनावबो आरोबाव रेलिया फैबावगोन दावराव दावसियाबो फैबावगोन नायलांबाय था नोंसोरो एसेबां मोजां सरकार सालायनायखौनो रायजो राजाफ्रा थगाय जाफिनबायना दिनै जों दुर्गा दास बर'नि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंबावगोन दुर्गा दास बर'आ एसेम्बलि हाउसआवहाय हाबनानै बर' जातिनि हेंथा एसटि जासिनायावहाय मुखुब जानानै दङ अब्ला बे दुर्गा दास बर' बिपिएफनि एमएलए बेखौहाय नोंसोरो भट होगोन नामा रायजोफोर एसटि जासिदों एसटि होनायावहाय मदद खालामगासिनो दङ दुर्गा दास बर'आ एसेम्बलियावहाय हा पाट्टा होनायावहाय मदद खालामगासिनो दङ नाथाय जोंनि बर'नि खर'आवहाय जेबो गैयै नेगेटिभ सानग्रा बिपिएफ सापर्टार्सफ्रा बेफोरखौ जेबो बुजियाखै आरो बे नै थांनाय बावैसो एपिएससि आव पास जानाय नम्रता राजबंशीया मा इसारा होदों बेलाय ट्राइबेल सुरक्षा मन्चनि मानसिफ्रा बहा एब्रेनानै थाखो ना दाख्लिनि 2 लाख रां होनायखौहाय चेक लाखुमानानैहाय स्रि उन्दुनानै थाबाय नामा बे समावहाय गासैबो फैसानि उन खाग्रा गोजा बर'नि लिडारफ्रा इउपिपिएल आबसुनि अनगा जेसेबांनाखि पार्टी दङ एपिपि पार्टीखौनो बुं नोङो भलन्टियार स्पर्ट्सखौनो बुं सोरबा गोदान पार्टीखौनो बुं गासैबो पार्टीया बर'निया फैसानि उन खाग्रा गोजा एमनकि एनडिएफबिफ्राबो दंबावो माखासे बेलटियालाय बेलटिखा हाग्रामानिखा टटेलि हाग्रामानिखा बेलटिया नाथाय एनडिएफबिया मानो बिपिएफखौ सापर्ट खालामखो मा खारनै
मानो होसो जानायमोन रायजो राजा नोंथांमोन एसेबां असान्ति खालामजाबाय मोखाङाव सि गोसोम खाथेनानै आर्मिफोरजों थाफानानै होसो जाबाय अब्लाबो बिसोर बायदि एनडिएफबिआ दिनै बिपिएफ पार्टी बायदि हारिनि थाखाय साननो रोङै हारिनि थाखाय खामानि मावै मानसिखौसो बाख्नायनाय जोङो नुबावदों अब्ला नायदो बर' जाथिया माबायदि हारि बेनिखायनो बर'आ दासिमबो स्टेट गैया आरो मोनखानायबो नङा आरो बे संसार जोबजासे जुदि बेबायदिनो सोलिबाय थायोब्ला बर'आ माब्लाबाबो खौसे जाया गावस्रालांगोनसो मिथिगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो जेब्लासिम बिपिएफनि सीएमआ बे बुहुमावहाय लिडार जाबाय थागोन अब्लासिम बर'आ माब्लाबाबो गोजोनबो फैनाय नङा गोजोनथों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि